आजिखालिनि जुगाव सोरबा सासे सेंग्राया सोरनिबा न'खरनि फिसाजोखौ सोंनो फैयोब्ला हिनजावसानि न'खरफोरा बेखौसो सोंग्रोयो सेथियावनो, सेंग्राया मा खालामो, थाखा फैसा आरजियो ना आरजिया, बहाबा बहाबाफोर हा लानायफोर दङ नामा, धोन दौलदफोर दङ नामा, बेफोरखौसो खबर लाग्रोयो। नाथाय सेथियावनो बेखौ सोङा जे सेंग्राया मोजां नंगौना नङा। सेथियावनो सेंग्राया मा खालामो, थाखा फैसा आरजिना आरजिया, बा साखरि दङना गैया, हा हु सम्पति दंना गैया, बेखौसो सोंग्रोयो। थाखा फैसाखौसो सिगां सोंग्रोयो, मा खामानि मावो बेखौसो सोंग्रोयो। नाथाय सेथियावनो बेखौ सोङा जे सेंग्राया मोजां ना गाज्रि, जानाय लोंनाय खालामो नामा। निसायाथ' गोबां जातनि दङलै, सोबग्रा लोंग्रा निसा दङ, हिनजाव फाग्ला निसा दङ, थाखा फैसा थानो हागौ गोबां। बिदिनो सिख्लाफोराबो फाग्लि दङ, हौवा मोनबानो जाबाय, थाखा फैसा थाबानो जाबाय, इन्जय खालामनो मोनबानो जाबाय। बिसोरबो साना सेंग्राया माबोरै, मोजां ना गाज्रि। थिग बिदिनो हिनजावसानि न'खरफोराबो बेखौसो सानग्रोयो। आङो मोजां पेरेन्टसफोरखौ, मोजां बिमा बिफाफोरखौ बुङाखै दे, नोंसोर गोसोआव नांजानो नाङा। नाथाय बांसिन दायोनि जुगखौ लानानैसो आं बुंदों जे बांसिन जायफोरा गावनि फिसाजोनि बागै सिन्था खालामा, बिसोरो डाइरेक्ट सेंग्राया मा खालामो, मा मावो, थाखा फैसा दंना गैया, हा हु दङना गैया, बेखौसो सोंग्रोयो। सेंग्राया मोजां नंगौना नङा बेखौ सोंग्रोआ। बेनिखायनो गोबांनि फिसाजोफोरा माहाजोन माहाजोनफोर न'खराव हाबा जाहैदोंब्लाबो न'खरफोरा बिसोरनि अबस्थाया मोजां नङा, हौवाजों हिनजावजों सोमोन्दोआ मोजां नङा, हौवाया गुबुन हिनजावनि फाग्ला, गुबुन हिनजावफोरजों गेलेग्रा, थाखा फैसाथ' अजस्र दङ। नाथाय हिनजावसानि बिमा बिफाया जे बेखौ जे सानाखैमोन, जे हिनजावसानि बिमा बिफाया सानग्रोदोंमोन थाखा फैसा दंना गैया, हा हु दंना गैया, सेंग्राया मोजां ना गाज्रि बेखौथ' सोंग्रोआसै जे। बेनिखायनो बेबायदि भुगिनांदों असान्थि जायो। थाखा फैसा गोनांफोरनि न'खरफोराबो हौवादों हिनजावदों सोमोन्दोआ मोजां नंला। थाखा फैसा थाब्लालाय मा जानो? नोंनि फिसाजोआ जाय सेंग्राजों हाबा जाहैबाय, बे न'खराव बाथिसे ओंखामखौनो गोजोनै जानो हायाब्ला नोङो माहाजोन न'खराव हरनानै बिदाय हरनानैबोलाय मा लाब जानो? बेनि सोलायै न'आवनो जहोनानै जाहोबाय थामोन। हाबा हरबाय, जोब्बाय नामा? फिसाजोआ बोरै जाहैयो जाहैथोंसै संसारखौ। बेनिखायनो बिमा बिफा जानानै साननोबो नांगोन। आरो हिनजावखौ जाहोनो हायै सेंग्रायाथ' हाबाबो लानो नाङा। सिदा खुरां, गावहानो इनकामानो एसेबो गैयाब्ला हाबाबो दाला। नों हाबा लानाय लोगो लोगोनो गावबो सेंग्रायाबो खस्थ' मोनगोन, हिनजावखौबो खस्थ' होगोन नोङो, नोंनि गथ' गथायफोराबो खस्थ' मोनगोन। बेनिखायनो हाबाखौनो दाला। जेबो इनकाम गैयि बादुलाफोरा, सेंग्राफोरा बादुला सेंग्रा नङाब्लाथ' लेखा फरा गोरों, खामानि दामानि मावनो बाया, बिसोरथ' जेरैब्लाबो इनकाम खालामनानै जाहोखागोन, हिनजावखौ अनखागोन, गथ' गथायखौ अनखागोन, बिसोरो इनकाम खालामखागोन। नाथाय सेथि खोथायानो जाबाय सेंग्राया मोजां जानांगौ। सेंग्राया हिनजाव फाग्ला जानो नाङा। जौ सेरेब जुमाय बिदि लोंग्रा जाग्रायाल' गाज्रि बे नङा, हिनजाव फाग्लाबो गोबां दङ, मिथिबाय? बेनिखायनो सानै हयैसो हाबा हरनांगौ फिसाजोफोरखौबो। नों मेन्टेलि गोजोननायानो गैयाब्ला, नोंनि हौवायानो जुदि गुन्दा टाइपनिब्ला नों गोजोननाय मोनगोन रे? सासे मोजां सिख्लाया मालाबाबो गोजोननाय मोननाय नङा। जुदिअ नोंनियाव थाखा फैसा दङ, नोंनो हौवाया थाखा फैसा होदोंब्लाबो, गारि गुरा होदोंब्लाबो, नाथाय नोंनि हौवाया गुन्दाब्ला नोङो मालाबाबो गोजोनै थानो हानाय नङा मोजां सिख्लाया। गाज्रि सिख्लाबाथ' अरजाया, हिनजावा हौवाया सोरजों गेलेयो गेलेया बाद दे, आंबो आंनि गोसो बायदि सोलिगोन बिदि सानगोन गाज्रिबाथ'। बेनिखायनो बुंदों आङो, बिमा बिफाफोर, नोंनि फिसाजोआ मोजां न'खराव हाबा जाहैनायाथ' जाहैबाय, नाथाय हौवाया जुदि हिनजाव गुन्दाब्ला, नोंनि फिसाजोआ अरायबो गाबबाय थानो गोनां जायोब्ला, बाथिसे ओंखाम गोजोनै जानो हायाब्ला, नोंसोर बिमा बिफा जानानै फिसाजोनि दुखुखौ सहायनो हागोन ना? सहायनो हागोन?